बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि पलासगुरियाव हाग्रानि मैदेरा समबार बसुमतारीनि न'खौ एन्जर बोदलाबना गालांदों। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि ओनसोलाव मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा जानाया गोदान बाथ्रा नंलिया। फाग्लादिया दैमानि बिखायाव गोबाव समनिफ्रायनो फैनानै थाफैनाय हाग्रानि मैदेरा गोबां ओनसोलाव न' सिफायनाय, आबाद फोथार, बारि बागान सिलिंखार खालामनाय बायदिया सम सम जाबोनाय बायदिखौ नुनो मोनबोगासिनो दं। मख'जाथावदि थांनाय हरनि 12 रिंगासो समाव तामुलपुर जिल्लानि समबार बसुमतारीनि न'नि एन्जरखौ बोदलाबनाय समाव गुबुन गंसे न'आव समबार बसुमतारीनि अनसुलि बिसि सुकुश्री बसुमतारीया गावनि गथ'फोरखौ लानानै उन्दुना दंमोन। नाथाय मैदेर फैनायखौ मिथिनानै खुनुरुखुमै गथ'फोरखौ लानानै खारग'नो हायो समबारनि बिसि सुकुश्रीया आरो जेबो रोखोमनि जोखोम जायाखिसै। बेनिखायनो हाग्रा बिफाननिसिम मैदेर आरो मानसिनि दावहाखौ सुस्रांनानै होनो खावलायदों जाथायजों भुगिनांनाय दुखुथिया नखरा। बे समाव हरनि 12थासो एसे बारबायमोन आरो 12थासोनि समाव आङो न'आव उन्दुदोंमोन आरो गथ'फोर 3 लानानै आङो फात्ता मोनाखै। आङो जोंनि न'खौ नै ओरै साहानिखौ बाबा मासेल' आरो फैनानै सिफायलांदों। बेयाव माइरं बा गुन्दै दङमोन। ओमफ्राय जोङो ओंखारनो हास्लाबासै बेयावनो जों न' सिङावनो थाबाय थादों आरो उनाव एसे ओरै खाथि खालानिफ्रा फैनानै गाबख्रावनानै होना होफैनाय जादों आरो बिदि। बे न'आव मानसि गैथ'वामोन? बे न'आव मानसि गैथ'वामोन, थाथ'वाखैमोन आरो माइरं माबा बायदिसिना दोनग्रामोन, जेनेबा उन्दुगौमोन। ओरैनो जोङो उन्दुथ'वाखै आरो हौवाबो गैया, हौवायाबो बिदेशआव खामानि मावहैदों कम्पानियाव। मा मुं नोंसिनि हौवाना? आंनि हौवानि मुङा समबार बसुमतारी। गामिया कुमारपारा पलासगुरि। मानसिफोर जेबो जखम जायासै? ओहो, जखम जायासै। जोङो न'निफ्राय ओंखारनाय जायासै गिनानै। गुबुन गंसे न'आव दंमोन? ओं, बेलेग गुबुन गंसे न'आव दंमोन आरो। दा मा बुङो हाग्रा बिफानसिम? जों खस्थ' मस्थ' बे न'खौ लुदोंमोन, जों जानो गैयि मानसि। मोनोबा हाग्रा बिफाननिफ्राय मदद लुबैदोंमोन आरो।